बेयाव खौसे जानो हायाखै मानोना Nepali grazier and cultivators are protected. Entire Nepali community is not protected. किन्तु दा 3 जानुवारियाव जा बिटिआरआ डिसिसन लादों बे एसे सानफिननो गोनां आं सानोबा बेखौ रिभिउ खालामनांगौ मानोना ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जा नेपाली ग्रेजियार्स एन्ड काल्टिभेटर्स बिथांमोनासो प्रोटेक्टेड किन्तु सेक्ट्रि शर्मा उपाध्याय जायफोर आपार क्लासनि दे आर नट प्रोटेक्टेड किन्तु बे गुरखा बानायनायनि गेजेरजों बे जा डिसिसन लाबाय दा एन्टायर गुरखा कमिउनिटिखौनो प्रोटेक्ट खालामनायनि जाबाय जों मिथि मोननायाव मगर तामां लिम्बु बिसोरसो गुरखा किन्तु छेत्री उपाध्याय बा शर्मा बिसोर किन्तु माबा नङा लवार कास्ट नङा गोरखा नङा किन्तु आसामाव थानाय गासै नेपालिखौनो प्रोटेक्टेड खालामबाय आरो प्रोटेक्टेड खालामनानै जा जोंनि हा हु बायनो हानाय सुबिदाखौ होनाय जाबाय आरो बेवहाय आं सानो मा जोंनि जितु प्रोटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लक बेयाव जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बहुत खहा जागोन होननानै आं सानो आं बिटिआरनि चिफ बिथांनिसिम आङो खावलायहरदों बे 3 जानुवारिनि जा डिसिसन बेखौ एसे रिभिउ खालामनो हायो नामा आरो रिभिउ खालामोब्ला जेनुइन जायफोर बिफोर क्रिएशन अफ द बेल्ट जायफोर प्रोटेक्टेडमोन नेपाली ग्रेजियार एन्ड काल्टिभेटर बिथांमोना प्रोटेक्टेड जाथों जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया आरो बिथांमोना ट्राइबेल बेल्ट ब्लक दानायनि आगोलनिफ्रायनो थाखानाय किन्तु गोदानै फैनाय शर्मा उपाध्याय चेत्री आपार क्लासनि नेपालिफ्राबो दा प्रोटेक्टेड जानोसै बेवहाय मा जागोन जोंनि बिटिसि एरियानि बा बिटिआर एरियानि ट्राइबेल माहारिनि हा हुआ एसे क्षति जानोसै संघनिफ्राय ओरैनो अनारेबल हाइकर्टआव मोनसे केस होनायनि सोमोन्दै जों सावरायगासिनो जोङो बे डकुमेन्टफोरखौ नागिरगासिनो आरो नटिफिकेशनफोरखौ जों लाथ्र'बाय बे नटिफिकेशनफोरखौ लानानै जों अलरेडि जों एडभकेट सावरायखांबायानो एसे जोङो बेबस्था लादों मोनसे आरो बेखौ जुदि हाइकर्टआ रिभिउ खालामो अनलि गुरखाया जाबाय जों मिथि मोननायाव लिम्बु तामां मगर बिसोरसो गुरखा शर्माफोरा किन्तु गुरखा नङा उपाध्याया गुरखा नङा छेत्रीफोरा गुरखा नङा किन्तु गुत्तै बेनि टार्मिनलजिखौनो कमप्लिटलि चेन्ज खालामबाय माने दा गुरखा बानायबाय नेपाली स्टुडेन्ट इउनियना गुरखा स्टुडेन्टस इउनियन जाबाय नेपाली साहित्य सभा गुरखा साहित्य सभा जाबाय बिसोरनो टार्मिनलजिखौ सोलायदों आरो मा बेयाव खुनु जाति भेद जों बाथ्रा लानानै बुङाखै दा बे ओमफ्राय नैबे मोनसे अर्डार जों मोनदों दा बिटिसिनि श्री रिन्तु चन्द्र बर' एसिएस जयेन्ट सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिथाङा रिन्तु चन्द्र बर' एसिएस बिथाङा अर्डार होनाय दा बिथाङा अर्डार होदों जे माने गरखाफोरनो माने सार्टिफिकेट होनायनि बे सार्टिफिकेटखौ बिटिसिआ होगोन आरो बेखौ होब्लानो गासिबो लेन्ड डेभेलपमेन्ट सेटेलमेन्ट हा मोनजोबगोन बेबायदि अर्डार मोनसे होदों आरोखि दुखुनांथाव दा दिनै मानो सिन्था खालामदिया दा दिनै जोंखौ बेखौ बे इलिगेल खामानि मावनायनि थाखाय जों बुंनायनि थाखाय दिनै जोंखौ दाय होनो हागौ जों जाथिनि गेजेराव भुल बुजाबुजि सृष्टि खालामनो हागौ किन्तु मानो अर्डारखौ होखो बे अर्डारखौ मानो होखो मानो सिन्था खालामदिया जायफ्रा बे जायगायाव थानो मोना जायफ्रा बे जायगानि माने माबा गैया कनस्टिटिउसना बिसोरखौ एलाउ खालामाखै 6 शेड्युल एरिया बे 6 शेड्युल एरियानि बेरेखा मारै बे अर्डारखौ बोरै होखो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बारैबो बे 6 शेड्युल एरियायाव नोङो जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोरो बिदि फ्रि एखेबारे सार्टिफिकेट लालायनानै हा मोननाय एलटमेन्ट होनो हानाय बिदि खमथा बहा दंबालाय बिटिसिआलाय बे खामानिखौ मानो मावखो बेखौ दिनै जों बिराद प्रश्न खालामो दिनै बेखौनो जों बुंदों बिटिसिआवबो आरो इमिडियेट उइथड्र खालाम बे माने केन्सेल शुड बि उइथड्रन इमिडियेटलि आरो इट शुड बि भइड आं मैया होननाय बायदि नोंथांमोननि गेजेराव बिथांमोना थारैनो आं दिनै नुबाय जनजाति सुरक्षा मन्चनिफ्रायबो दावराव देख्रेब सारा बाथ्रा बुंबाय बे बिटिसिनिफ्राय जे गरखाफोरनो माने सार्टिफिकेट होनाय आरो हानि माने लेखा मोननाय बा बायनो हानाय बिनि माखासे राहाखौ होबाय बिनि सायाव बिथांमोना दिनै प्रटेस्ट बाथ्रा बुंबाय आरो बेजों लोगोसेनो अल आसाम ट्राइबेल संघनिफ्रायबो अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि माने जेनेरेल नेहाथारि
गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि साराबो दिनै बाथ्राखौ बुंबाय आरो बिथांमोना दिनै डिसिसन लाबाय आरो बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना दिनै हाइकर्टआवहाय केस होनायनि बाथ्राखौ लाबाय माने नायबिजिरनो थाखाय बाथ्राखौ मानो बिथांमोना बोरै मानो मावखो दा बे आरो बाथ्राया आं मैयानो बुंखादों मानोना आदित्य खाख्लारिमोन बायदि सारमोना जाहैबाय मा बेजोंनो गेलेबाय थानाय जिउआव बिथांमोना मिथिजोबो गासिबो सोर प्रटेक्टेड सोर प्रटेक्ट नङा जों नांबां जाबां जों आं जानला मानसिफ्रा होनलाबा जाया बाहाय माखासे लेखाफोर दङ ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि माखासे माबा दङ लेखाफोर दङ जों बाहाय नायनांगोन बा गोबां माखासे हारि माहारिफोरनि गेजेरावहाय आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ माब्ला दाया बबे ट्राइबेल बेलेन्स ब्लक ओनसोलखौहाय माबा दाया आरो बेसेबां दं आसामावहाय दा बिटिसिआव मोनसे दङ ट्राइबेल बेला मोनसे दङ आरो ब्लकआ मोनसे दं बेखौ बिथांमोना गासिबो जों बिसिनाव मोनसे लेखा दं खिथाब दं बे खिथाबा आं मोनसे समाव आंनाव दंमोन नाथाय आं बेखौ लाबोनो रोङिया भुल जादों आरोखि बाहाय नायोबा जों क्लियार मिथिजोबगौमोन आरोखि दा गतिके नोंथांमोना एसे भिडिअखौ नुखाबाय आं मैया होनखादोंमोन दा बेखिनियानो बिथांमोना इनिसिएटिभ लासिगोन माने बिथांमोना बुंदों जे बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ साना हसिया गोरोन्थि खामानिखौ मावबाय आरो बिथांमोना उइद्र' खालामनांगौ होननानै बे दाउराव देख्रेब सारा बुंना होनखाबाय आरोखि